फैबाय थानाय समाव इउपिपिएलनिफ्राय नोंथांमोननि मुस्टियाव सोरखौ बिजाबसिन महरै नोंथांमोना बेखौथ' आङो बारे बारे होनबाय थादों आरोखि केन्डिडेटनि बेलायाव आं एसे होननो उसुबिदा मोनो खारन जोंहा जोंनि जि जोंनि इउपिपिएल दोलो बेवहाय जोंनि बिराद मोजां मोजां नेता दं जाहा दिनै प्रमद बर' सार दं इउजि सार दं लरेन्स सार दं रोनगोरा सार दं गासिबो जोंनि हाइकमान्ड दङ बेवहाय बे हाइकमान्डआ जेखौ हरगोन जों बेखौ मानिनानै लागोन ओमफ्राय जों बिदिनो जोंनि केन्डिडेटखौ जों देरहाहोनो सेस्था खालामो टिकेटनि खेथ्रआवथ' बिदि सियर नङा रावबो नैबे समाव दासिमबो फाइनाल जायाखै जोंना हाइकमान्डआ जायखौ हरगोन बेखौ मावलांगोन जों सालाकाथि समस्ति हिसाबै जोंनि दोलोनि जि माने स्ट्रेंथ बेफोरखौ नायनानै आरो जोंनि कर्मिफोरनि जि खामानि मावनाय जोंनि नेताफोरनि जि खामानि मावनाय आरो 17 बोसोराव जायफोर सासनाव दंमोन 10 बोसोराव 17 बोसोरनि सासनाव दिनै 10 बोसोरानो देरहासादा बेवहाय इएम दंमोन बेनि 10 बोसोर इएम थानाय समाव बिथाङा सालाकाथि ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्ट खालामनो हायाखै आरो आं सासे डिस्ट्रिक्टनि कर्मि हिसाबै आं सालाकाथि ओनसोलाव समस्ति हिसाबै आंखौ इनसार्ज हरनाय समाव आङो अनेक माने सालाकाथि ओनसोलाव गिदिंदोंमोन खिन्थु आङो खुनु बिदि मोजां डेभेलपमेन्ट नुवाखै आरो बिथांनि जि दोलोनि जि कर्मिफोर ओमफ्राय जायफोर बिथांजों थाफाग्रा नेताफोर दंमोन खिन्थु बिथाङा रावखौबो नायबोनो हायाखै आरो बेनि थाखायनो दिनै बेनिफ्राय लासै लासै गुगाबोगासिनो दं बिथाङा हारसिं जानो थांगासिनो दं बे खेथ्रआव बिथाङा अनेक दुरबल जाबाय आरो बिपिएफ दोलो हिसाबै जों बिसोरखौनो जोङो आसल माने प्रतिद्वन्दी साननानै लादोंमोन दा जोङो नुनो थांबाय नैबे समाव खिन्थु खुनु जोंनि एगेन्स्टै खुनु कम्पिटिसन गैया सालाकाथि समस्ति हिसाबाव इउपिपिएलआ 100% देरहागोन